चिरां जिल्लानि मजाबारि गामियावहाय ट्राइबेल बेलेन ब्लकआवहाय नन ट्राइबेलफोरा हाबनाय दङ। बे बाथ्राया सैथो, बे खोथाखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो बेवहाय जाय हारिनि सुबुंफोरा हाबनानै दङ बिथांमोनजों जोङो एखेबारे फेस टु फेस सावरायदों आरो बिथांमोना हाखौ हगारनो राजि, मानोना बिथांमोननि हा नङा होननानै मिथिखागौ आरो बे हाखौ जे बिथांमोना मोना बेखौ बिथांमोना मिथिगौ। खिन्थु बिथांमोना जेरावहाय मेक्सिमामानो साफा सानैया माखासेया हयथ' जोंनि बिटिसिनि बाहेरनिफ्राय मैया दाखालिसो फैनाय जानो हागौ, जायफ्रा आगोलनिफ्रायनो दंखायो बिटिसियावहाय बा बिटिसि जोनोमनि आगोलनिफ्रायनो बा जोंनि बड'लेण्ड हालामावनो बर' एरियायावनो बिथांमोना खिन्थु हानि मोन्थायखौ मोनगोन। खिन्थु बेलेन ब्लकआवहाय जेराव बिथांमोना मोननो हाया, गतिके अल्टारनेटिभ बिथांमोननो लामा होनानै बिथांमोनखौ गुबुन मोनसे जायगायाव दोननानै बे बेलेन ब्लकखौ जोङो रिकभार खालामनो थांगासिनो दङ। खिन्थु इभेक्सननि गेजेरजों नङा, आन्डारस्टेन्डिं, मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंसो। बिटिआर सरकारा स्पेसियेलि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जा एमेन्डमेन्टनि गेजेरजों जोंनो जा 6 शेड्युलखौ होनाय जादों, बे 6 शेड्युलनि गेजेरजों जोंहा माखासे आयेनबो मोनखादों बा जोङो माखासे सुबिदाबो मोनखादों। खिन्थु बे सुबिदानि गेजेरजोंनो जोंहा माखासे उसुबिदाबो जादों। बेनि गेजेरजों जोङो माबोरै हारिखौ सोरखि होलांनानै जौगालांनो हागोन, बेखौ मावनांगौ दायथ'आ दिनै जों सरकाराव फैदों हिसाबै जोंहाबो दङ। थांनायनि सरकारा जि मावलांदों बेफोर बिथांमोनाबो मावलांबाय, मोजांबाबो गाज्रिबाबो, आरो इयुनाव जाफैगोन बिथांमोनाबो मावनांगोन। बिनि अनगायैबो हारि हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै, बर' हिसाबै जों साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव मोनसे दायथ'खौ लानांगौ गोनां दङ। दा नोंथाङा मोनसे कुइसन खालामदों, 700 बिगा गसाइगावनि जा ट्राइबेल बेलेन ब्लक एरिया बा हा, बे लेन्डआवहाय बे 700 बिगा हायावहाय आसामनि बायजोनिफ्राय फैनाय सासे सुबुङा थांनाय सरकारनि दिनावहाय साहा बागान गायसनदों इलिगेलि, उइदाउट एनि पारमिसन, आरो ट्राइबेल बेलेन ब्लकआवहाय बिदि खालामनायनि खुनु मोन्थायानो गैखाया। गतिके बे हाखौ जोङो उच्चेक खालामनो थांगासिनो दं, बे 100% सैथो। आरो बे हाखौ जोङो मालाबाबो गुबुननो होआ, बे ट्राइबेलफोरनिनो हा, बे बर'फोरनिनो हा। बे हाखौ जोङो रिकभार खालामफिनगोन आरो साहा बागानखौ जोङो जावफुजोबनानैसो नागारगोन। आरो बेनो जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकखौ रिकभार खालामनायनि गिबि आखाइ होजेननाय। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, जाय मानसिया बेलेन ब्लक क्रिएसन जानायनि सिगांनिफ्रायनो बेलेन ब्लकआवहाय दङ, बिथांमोना हानि मोन्थायनिफ्राय रावबो बन्सित जानाय नङा। बिथांमोना बे हायावनो थानो मोनगोन। बिथांमोननि लेन्ड ट्रेन्सफार बाय इनहेरिटेन्सआबो जाबाय दङ आरो जाबाय थालांगोन। बेवहाय खुनु माबा गैया, गेना साननांगौनि गोनांथि गैया। खिन्थु जायफ्रा आफ्टार द क्रिएसन अफ द बेलेन ब्लक जोंनि बेलेन ब्लकआवहाय हा लाफैदों, बिथांमोननो जों मालाबाबो हाखौ होनाय जानाय नङा बेलेन ब्लकनि सिङाव। आरो जायफ्रा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि उनाव बिटिआरआवहाय फैदों, बिथांमोननोबो जों हानि मोन्थायखौ होनाय जानाय नङा।